pada pedang oka. Halo. Ada Zukbir. खेबसे बयबो गोवारै आखाइ खबनानै होनांगौ दिनै जांख्रिथायनि थैसामथुनि गासैबो लिड आर्टिस्ट बिथांमोना। Hello guys, जों दा थांगासिनो प्रिमियार श' नायनो जांख्रिथाय थैसामनि। गासै मावफुंजानांगौ हाबाफारिमानिया मावफुंजाजोबगोन। मिस हेलेना दैमारि बयबो सिनायखायो, बयबो आखाइ खबना हो गोबारै। दा बे समाव माननि आलासि हिसाबै जोंनि गेजेराव नुजाफैनो हाबावदों जोंदाव बड'सा। थारैनो बुंनो थाङोब्ला रायजोनि अनसायनायखौ जोङो गिबि खेबावबो मोनदोंमोन, आसा थिदों बे खेबावबो मोनगोन। जिहेतु जोंनि हारिजोंनो सोमोन्दो थानाय मोनसे सावगारि नालाय बेखौ बयबो बोजबगोनखौ आं आसा थिदों। आब'नि थाखाय गोबारै आखाइ खबनानै होनांगौ आरो बिथांखौ आरडि मशन पिक्चारनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। महरा साइज गैया नालाय एब्र'बोथ' जि लेथार। लेन्सआव होनानै आंखौ बया लेथारलै सैथ'लै। अबा लाजिनानै दुल-दुल गोलैगारगोन आं। दा जियानो फैनानै जोबोद मोजां मोनदों। दिनै जों नैबे जांख्रिथायनि थैसामथु सावथुनाव नुनो मोनगोन बिथाङानो जाहैबाय बि बुहुमसार आदा। आरो दिनैनि बे जांख्रिथायनि थैसामथुआव नोंथांनि जिखिनि जिउ जारिमिन बेखिनिखौ आदा सुकबिरा फाव खालामदों। बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ, बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव। Thank you.